माने आब'नि चेनेलाव आरोना बोरैबा नाम होनथारदोंमोन आब'नि चेनेला ओमफ्राय बे आंखौ इन्ट्र' माबानो थिनबाय आरोना ओमफ्राय इन्ट्र' होना होबाय आं गाइस ओमफ्राय मानि भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना आब' मानि भिडिअ ओइ बार्थडे बया बेनो खाफालाव मा लिरना लाजोबखो नों मा नाम नोंना खोन्थार' हेपि बार्थडे होनबावदो एखेखा नोंजों एखेमार आलासिफोरनि हेल' लोगोफोर खुलुमबाय आरोना बयखौबो दिनै आंनि फिसालानि जोनोम सान आरोना दिनै जोनोम साननि थाखाय आङो 3 बोसोर फुरा जाबाय नालाय दिनै लास्ट गिदिर खालामदों नालाय बे लास्ट होनदों नामा माने एबार माने लास्ट गिदिर बानायदों आरो बेखौ ओमफ्राय देनांहाय फिसा खालामसै आरो केकल' हानोसै दा एबारहाय गिदिर खालामनाय जाबाय आरो दा बे माने केक हानायखौनो भिडिअ बानायदों आरोना ब्लग भिडिअ गाइस बेखौनो मा देखायलांनो हायो नाजानोसै आरोना दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा थाबाय दे बिदिब्ला नै सिख्लाफोर दं फिसाजो आंनि बे अबे नैबेलाय बे जाबाय जेनेबा बे आंनि फिसाजो बे फिसाजो ओमफ्राय लोगोफोर बियो लोगोफोर गावसिनि स्कुलनि क्लास फ्रेन्ड आरो औ बार्थडे बया औ नै र' गाबो हाय बाबा हाय होनलाय देखेनोसै हाय होनलाय हाय होनलाय ओं आखाइजों ओरै औ हाय दोनसै दे केक हानोसै दे लोगोफोर नायलांबाय थादो आजाना आइफोर नै बेनो बार्थडे बया आजा ओइ आजा मा नाम नोंना मा नाम नोंना मा नामलै ओइ बेनि फट' खेबबाय माखासे नायनोबा र' गाइस बिराद आराम मोनबाय फट'आ मोजां जाबायना पस्ट संनाय जानांगौमोन नै बे सोर बे हा बे नों ए मा नाम नोंना जा मा नाम नामा आं पेट्रिक्स नामा ओहोलै दहाय बोरैबा नामसो होनना खोन्थादोंमोन बे मा जिनिस बे थाइ अबेनि बे बिनि ए आब'आलाय बोरै आब'आ आब'आ ना आब'आ बे नोंना दा गाइस केक हाहैनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादोल' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो आरोना ओरै नै गोजौआव दंफैयोमोन जों दा बाहाय फट'शुट खालामफैदोंमोन माखासे फट' खेबबाय आरोना माखासे बिदिनो ओमफ्राय दा केक हानाय हाबाफारि केक हाहैसै दा गाहायावहाय हादों केकआ ओइ बार्थडे बय टफि हमनोसै नोंहा ओरै बेयाव खालामदों नै नायलांबाय थाल' गाइस होमबानो बुजिलांजोबगोन आरोना माबायदि नै आब' चेनेलनि नामखौ खनसे नुसुनलाय औ BS फेमिलि दहाय बावदोंमोन आं गाइस ओइ नैबेनो माबा ट्रेक्टर बायदिसो गारि बिदिल' थायोबा ओंखायनो गारिसो बायनांगौ बुम बुम ना बुम बुम
Bagus loh ini.